सालब्रुम ब्रुमनि हायनो तिनि बहायनो हाय सामुनु विधानसभा बै खबजाक वीरेंद्र देबरमा पारा तिनि काइसा जॉइनिंग प्रोग्राम संसार जाखा तिब्रा मथानि बखाक्ति आवा हायखनो तिब्रा मथानि बाना फायरम फायका बीजेपी याकारै आमसानि लुकुरक बर्न लामसगैना हारका आमसानि खासुकसा एमडीसी तिब्रा मथानि हंस कुमार त्रिपुरा वाराना हामजागे फेमेन कारण खाय बीजेपी ने तंगराइजा सालिया बंगनी कालचार साया एवं बंगनी हिमुं नासिमुं साया चिनि बबाग्रा देशनि बागै सामुखाय दंगो हानि बागै सामुखाय दंगो ति प्रासा खुंखाय बारनि सामुखाय दंगो ताइ सिचिनि वानसा तक्सन बागै बन हानि बागै जों तिनि बबाग्रानि साकलम जों आगिबो जखनते सिपिएम नामलबो आं एक समयो हानि बागै जों ख्रिस्टान आं दंखाप्रो हानि बागै आं संखाय खायजा चिनि हानि तिप्रा हानि से समयो सिपिएम रक चालगै दङ आफ्रो सिम आं हा केसारा बीजेपी किसा संगठन बांगि थां सिनि दा हंसबो दङ आफ्रो बरबाय जों बालबासो सामखायलेगा आं पिस्टा पमगो दंमानि बीजेपीआव दाबो दं पिस्टा पमगो ओंखाय दाबो बग्रानि नासिमुं वानसुमुं गाहाम बिनि लाम जतन बुजुमा गाहाम ओ हानि बागै फाइट खाय दङ हानि बागै आं दिप्रामता हामजागै बग्रान लगि हिसिनाय मिटिं सपायका बेलाय के हामबाय बुबाग्रा दिप्रामता हामबाय जतन अरे वीरेंद्र देबरमा कामिओ काइसा सिनि दिप्रामथानि मुं काइसा और जॉइनिंग सभा दङ अ जॉइनिंग सभा फाइ मानजाक फाइने रंनि मुंगां किसा साखलाय खनायनाय सिन बरम गोनां सबित कुमार देबरमा बिनगो 3 बुटार एका बिशुराय देबरमा बिनगो 3 बुटार बुद्धिराम देबरमा बिनगो 4 बुटार सुबल देबरमा बिनगो 2 बुटार मंकुमार देबरमा बिनगो 4 बुटार विशु कुमार देबरमा बिनगो 2 बुटार रमेश देबरमा बिनगो 2 बुटार फाइन बागै जत फाइ माजा फाइनाय लुकुरम आं कयनाय टोटल 20 बुटार बनि बागै जतन लाम सगाय पालकाय आफाफरन टोटल 20 बुटार 60 फैमिली टोटल 60 फैमिली बीजेपी याkai तिप्रामुथा फाइनारावनो खाबाय खुबाय लामसगो बुबाग्रा आयोग लकथुं तिप्रामुथा आयोग लकथुं बीजेपी सीपीएम कांग्रेस याkai तिप्रामुथा फाइनारावनो खाबाय खुबाय लामसगो बुबाग्रा आयोग लकथुं लतारि विधानसभा निर्वाचन तिप्रामुथानो बुद्रिनाय सीपीएम कांग्रेस बीजेपी जों सभानो बुद्रिनाय